जोबोर गोजोननाय मोनदों, जोबोर गोजोननाय मोनदों। बेफोरबायदि हाबाफारिया अराय सम जाबाय थानांगौ। मानो होनबा जोंनि समाजाव जोंनि फिउचारा जोंनि लाइमोनमोनानो मोजां खालामगोन, लाखिगोन। जोंनि समाजखौ मोजां खालामबा जोंनि लाइमोनफोरानो बेनिखायनो जों बेबायदि माबायाव मिटिङाव फैनानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। आरो दानि आथिखालनि लाइमोनफोरनि बेल' मेसेज जे बेसेबां हायो आजिखालिनि जेसेबां हायो, जेरै जिखिनि समयसा जेरै जौ सिगारेट सादा बेफोरबायदि माबायाव इजिलि दाना माबा जायो, इनभल्भ जायो। थ' बेफोरबायदि दानि गोदान लाइमोनफोरनि बेल' मेसेज जे बेफोरबायदियाव जेसेबां हायो गोजानाव थानांगौ। गावनि गोसोनिफ्रायनो मोनसे मरेल मोनसे माबानांगौ, डेभेलप खालामनांगौ जे बेफोरबायदि माबायाव मा होनो बेफोरबायदि एडिक्सनाव बेयाव माबाया गोलैया होननानै, आक्रान्त जाया होननानै बियो गावनो माबानांगौ, दावगाबोनांगौ आरो बिदिनो नाजाबाय थानांगौ समाजाव। अब्लाबो दिनै जों नुदों बांसिन लाइमोनफ्रा मबाइल एन्ड ड्राग्स बायदिसिना माने फेग्रा बेसादजोंसो बांसिन बेस्थ' थानाय बिथांमोननिसो मा खालामबाय थागोन? बेनो बेनि थाखायनो बे निसा जातिय बेफोरबायदि इनभल्भ जानायनि थाखाय अकल बिसोरनि साइस्थ'आल' इनभल्भ जायाखै, पुरा समाजानो इनभल्भ जागासिनो। आरो फैनो गोनां इयुनावबो पुरा समाजजों लोगोसे गावनि देहाजों लोगोसे पुरा समाजानो एफेक्टेड जागोन। फैनो गोनां गथ' गथायफ्राबो एफेक्टेड जागोन। लासै लासैनो बांनायनिफ्राय बांबाय थागोन बे बुस्थुआ। बेनिखायनो दानि थानाय लाइमोनफोरनिफ्राय बेफोरबायदि बुस्थुनिफ्राय साबधान थानो थाखाय आङो गुरैयै खावलायहरो गासिनिफ्राय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि 32थि बे सावरायमेलाव फैनानै आङो गोजोनदों। गुबै हाबाफारिजों लोब्बा लाखिनायजों लोगोसे बिथांमोना बेवहाय जोंनि माखासे रिसर्स पार्सन लेंहरदों। बे रिसर्स पार्सन जेरैहाय सोलोंथाइ बिथिंनि आरो सावस्रि बिथिंनि आरो बिदि रोंगौसा लेंहरनानै जोंनि गेजेराव सांग्रांथि लाबोदों। माने मोजां फरायनानै बोरैहाय गेदेर मानसि बा मोजां मानसि जानो हायो बिनि सोमोन्दै आलासि बिथांमोना जोबोद मोजाङै बिबुंथि होलांदों। बे हाबाफारिया जोंनि थाखाय जोबोद मोजां। सिगाङावबो लायोमोन, एबारबो लादों। लानानै जोबोद बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसारनाय बायदि आं मोनदों। जों नुबाय लाइमोनफोरानो जिहेतु गाबोननि समाजनि मोनसे मोजांखौ लाबोनो हायो। जेसेबांखिनि नुबाय जोङो नैबे समाव लाइमोनफोरानो बायदिसिना मबाइलजों गोदान दाजेमुफोरजों लोब्बा थानानै फरायनायखौ दोनथ'नानै दिनै गाज्रि दावबायनायखौ नुनो मोनदों। बे बिथिङाव जोङो नंखाय नङा होनना बुंनो हाया। खिन्थु बेवहाय जोङो गासैबो लाइमोनानो जाजोबदों बेबो नङा। बिनि हमना ला 5%सो बिदि जानानै दङ। जों बे बाथौ धोरोम आफादनि गेजेरजों जौ जुवा बा बिदि निसा लानायखौ जोङो फोजोबनो थाखाय नाजागासिनो दङ। आरो बे हाबाफारिखौ लानानैनो जोंनि न'खर मुंनि हाबाफारि लानानै जोङो लाइमोनफोरखौ आनसलिक बिदि दावबायनाय हाबाफारि लानो होदों। आरो बेबायदियै हाबाफारि लादों। जेरैहाय उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स, न'खरखौ बोरै फोसाबनांगौ, गोग्गो माने न'खर दानांगौ बा मा हाबाफारि लानानै खामानि मावनांगौ, सोलोंथायाव बोरै दावगानांगौ, बेफोरखौ लानानै दावबायदों। आरो बे दावबायनायाव खालि लाइमोन आफादल' नङा, गुबै आफाद, माइनाव आफाद आरो लाइमोन आफाद दावबायनानै बिदि बियाबाव बिदि जोङो मोनसे जांख्रिथाय लाबोनो जोङो नाजादों। दिनै बहाबा थासारिखौ गुबुंले खालामनाय जायाखै, जायनि थाखाय गथ'खौ गावनि खुदियाखौ फरायनायाव गोसो होनांगौ, नाथाय गावनि रंजानायखौसो लानानै माखासे बिथिंफोरखौ खामानिफोरखौ जों मावनायखौ नुदों। बे बेलायाव बियो जोंनि थाखाय आसलते मा होननांगोन, दुखुनांथावखौनो होननांगोन आं बेराफारसेथिं। माने गावनि गथ' गथायखौ जोथोन लानो गारनानै गाव रिल बानायनानै मोसानाय मुसुरनाय रंजानाय, आसलते बेफोरखौ खालामनाङा। आं जेसेबां नोजोराव गोलैदों जोंनि बाथौ सिबियारिनि गेजेराव बारा आं बिदि नुनो मोनाखै। खबर लादों जों लोगो बबे जायगायाव बेफोरबायदि रिलखौ बानायदों बा दिन्थिदों बेखौ एसे खबर लादों जोङो धोरोम आफाद हिसाबै। दा जोंनि बाथौनिफ्राय बिदिखौ आङो बारा नुनो मोनाखै। आरो जों ओंखायनो सावरायनायाव दाख्लै बे जोंनि न'खर सावरायनायाव बेफोरबायदि इसुखौ लाबोनानै सावरायदों। सासे बिमाया माबायदि गावनि गथ'खौ फेदेरनांगौ, फोलावनांगौ, आखल आखु उन्दैनिफ्रायनो दानांगौ, बेफोर बाथ्राखौ फोरोंनाय जादों। दिनै गथ'खौ जुदि उन्दै समनिफ्रायनो आखल आखु फोरोङाब्ला उनाव मानिया जाहैयो, ड्राग्स लायो, निसा लायो, बेफोरबायदिखौ नुदों। आरो गोबां बिदि एक्सिडेन्ट जाना